बर' साख्रियावला थुनलाइयारि गौथुम आरो फिथिखा बे मोननै थुनलाइ गौथुमनि जानानै जोङो अस्ताद कामिनी कुमार नार्जारिनि सोमोन्दै गुवारै सावरायमेल खुंनो दिनै लाहार फाहार खालामदों। दा बिबार बावखांबाय, बिनि उनाव बाथ्राफोर सावरायनाय जागोन। बे सावरायनायनि मोनसे गिदिर बाथ्राया जाहैबाय, बे सावरायनायजों लोगोसे जोङो गांसे 350 बिलाइनि मोनसे अस्ताद कामिनी कुमार नार्जारिनि सायाव लिरनाय गोरों गोराफोरनि रायथाइफोर, सावगारिफोर गासैखौबो जों बेवहाय थिसनदों। बेखौ दिनै बेखेवनाय जागोन। आरो बिनिफ्राय कामिनी कुमार नार्जारिया फोरोंलांनाय आमजङा खोला गवालपारानि आमजङा ओनसोलनि कामिनी कुमार नार्जारिया जे गामियाव 11 बोसोर थादोंमोन, बोसोर 11, बे जायगानि मोसाखावरिफोर दिनै बेवहाय मोसागोन। कामिनी कुमार नार्जारिया जेरैबायदि फोरोंदों बेबादिनो बिसोर मोसागोन। आरो बिनिफ्राय बेनो दा गोथोङै फोरोंनाय सोलोंसाफ्रा दाउ थै लोंनाय मोसानायखौ मोसानानै दिन्थिगोन।